गासिबो जौ लोंग्रा हौवाफ्रानो गाज्रि जोब बेबो नङा। गासिबो जौ लोङै हौवाफ्रानो मोजां जोब बेबो नङा। सोरबा हिन्जावा गथ' गथाय थाखानानै फिसाय थाखानानै गुबुन हौवाजों खारफायोब्ला गासिबो हिन्जावफ्राबो खारफाजोबग्राबो नङा। आरो बिनिफ्राय सोरबा हौवाफ्रा हिन्जाव थाखानानै गथ' गथाय थाखानानै गुबुन हिन्जावखौ लाखारनानै खारोब्ला गासिबो हौवाफ्रानो लाखारनानै खारजोबग्राबो नङा। बे जाबाय गावबा गाव मोनसे मोनसे आखुथाय। हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। बेनिफ्राय आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों। आं सावरायनो नागिरदों दानि बे बिनानाव रसमानि खोथाया जेरै ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो दं। आं बिनि खोथाखौनो लानानै एसे सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। बेनिफ्राय आङो मैयानो लाबोनो सानदोंमोन बे भिडिअखौ, नाथाय आंना फिसालाया माने गावनाव मबाइला माबा मोनसे प्रब्लेम जानानै अनलाइन क्लास खालामनो हायाखैमोन। बेनिफ्राय आंनि मबाइलजों बियो अनलाइन क्लास खालामनायाव आङो भिडिअखौ खालामनो हायाखैमोन, मैया दोनथ'नांदों। दा आं बेखौनो फिन भिडिअ लानानै फैनोसै, एसे सावरायहरनोसै बे बिनानावनि सायावबो होननानै आं बे भिडिअखौ लानानै फैबाय लोगोफोर। थुदो बिदिब्ला सावरायनायखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, रसमा ब्रह्म ना, आंसो बारा मोजाङै मिथियामोन, माने गेजेर गेजेर आङो नायोमोन बिथांनि भिडिअखौ, नाथाय आंना हौवाया रेगुलार बिनि भिडिअफोरखौ बिराद मोजां मोनोमोन दै, बिराद मोजां नायोमोन आंनि हौवाया। बेनिफ्राय इसिबां माबाफोरखौ थाल गैयाबाबो आंनि हौवाया, आं मैया दाख्लै खिथादों आरो, नै नों मोजां मोनग्रा, नों भिडिअ नायबाय थाग्रा रसमा होननाया ओरैबायदि ससियेल मिडियायाव ओंखारदों खोथा, बिदि होननायाव बेबो इन्टारेस्ट होननानै नायदों आरो। बिनि माबाखौथ' आं नायबाय थायोमोन होनदों, माने थारैनो आंनि हौवाया बिनि माबाखौ बिराद मोजां मोनोमोन आरोखि, नायबाय थायोमोन। दा गुबुनफ्रा जेरै बुंगासिनो दं फोथायनो गोब्राब मोनदों, आंबो खोनानानै बेफोर खोथाखौ खोनानानै माने फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आरोखि। नाथाय दा एसे खोथाफ्रा माने माबालांबाय नालाय, क्लियार बायदि जालांबाय नालाय, बे खोथाखौ आंबो माने नंमारगौ खोमा होननानै साननानै लानो गोनां जाबाय आरोखि। दा बेनि सायावनो आं फंनैसो सावरायथारनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोदों। बेनिफ्राय रसमा ब्रह्म बिनानावा गिबियाव माबायदि मा बाथ्रा रायलायदोंमोन बेखौ एसे नोंथांमोनहा नायनानै लाग्रोदो भिडिअखौ। आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना। आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों। जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै। सरि, जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि, आं गोबां खुसियाव थानो नाजायो। मा खालामनो, मालाय लोंथारोबा ना, सोलायहोनोनो हायाबा। नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना। आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो। आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना, सान गावनि फिसा, गावनि न'खर। लोगोफोर, नोंथांमोनहा नुखाबाय भिडिअआव रसमा बिनानावा मा बुंदों। दा बेवहाय अनेक खोथाबो ओंखारदों जे बा गावनो बुंदों रसमाया, माने फिसाइया जौ लोङोमोन, अयथासार खालामोमोन, आरो जौ लोंग्रा न'खराव जायफोर माबायो बिसोर मिथिनाय नंनायालाय नंगौ, बेनाबो नंखाय नङा। सोरबा सोरबा जौ लोंग्राफ्रा ओरैबायदि बिसि फिसा न'खरखौ बिराद खस्थ' होयो आरोखि। बले गासिबो हौवायानो जे जौ लोंबा हिन्जावफोरखौ बा बिसि फिसाखौ बा न'खरखौ खस्थ' होयो बे नङा। सोरबा सोरबा हौवाफ्रा जौ लोंबाबो ओरैबायदि मोजां, माने जौ लोंबाबो खुनु फाल्थु बाथ्राबो रायलाया, नंगौ सिदा सिदाखौ रायलायगोन, आरो रायलायनांगौ खिनिखौसो रायलायगोन आरोखि। बेबायदि मोजां हौवाबो थायो। बेनिफ्राय सोरबा जौ लोङै हौवाफ्राबो ओरैबायदि थायो, जौ लोङा, बिदि सादा सिगारेट जेबो जाया बियो, खिन्थु बैबायदि हौवाया जे मोजां बेबो नङा। बैबायदि हौवायासो डेन्जारसिनबाव बोरैबाबा। बेनिफ्राय जों मेगनजों नुखानाय आरो बेखौ,
जों जौ लोङै हौवाफोरखौ अनेक गाज्रि नुदों आरो बेनिखायनो आं दा बुंदों। बेनिफ्राय आं दा बुंनाय बाथ्राया बेनो, रसमा बिनानावनि बुंनाय बाथ्राखौ लानानै फिसायनि फारसे जों माने हयबो बुंनो हाया नहयबो बुंनो हाया, मानोना जों जोंनि मेगनजों नुवाखै। हयथ' रसमा बिनानावा गाव बेबायदि थांमारदोंब्ला, सोरबा हौवाजों थांमारदोंब्ला गावखौ रैखा खालामनो थाखाय बा गावखौ मोजाङाव दोननो थाखाय फिसायखौ बेबायदि फान्दायदोंबो जानो हागौ। दा जियानो दा जाथों, दा दिनै रसमा बिनानावखौ बयबो बुंदों गथ' गारनानै मानो खारदों, गथ' गारनानै मानो खारलांखो, बा हिनजाव जाथिखौ माने बयबो बुंनो दानि जुगाव आरोखि जोंनि हिनजाव माहारिखौ, जोंनि हिनजाव जाथिफोरखौल' माने गथ' गथाय गारनानै खारनाय आरिनायखौ गोबां बुंनो हमो आरो बांसिन बुंनो नागिरो। नाथाय आंनि बुंनाय बाथ्राया बेनो, आं सानो माने हिनजावफोरनिफ्राय हौवाफोरनाव बांसिन दाय दं। रसमायाथ' गथ' गारनानै खारलांनाय, फिसाय गारनानै खारलांनायनि दाय जाबाय, नाथाय बेखौ लांग्रा हौवायाबो गोबां दाय दङ। बुंनो थाङोब्ला बेखौ जाय हौवाया लांदों बेनासो बांसिन दाय दङ, बा जाय हाबा जानाय हिनजावफोरखौ गुबुन हौवाफ्रा लानानै थाङो बै हौवाफोरनावसो बांसिन दाय दङ। मानोना हिनजाव मानसिफ्रा गोसो जानानै हौवाफोरजों खारफालांनो हाया। बेनिखायनो हौवाफ्रानो गिबियावनो रायलायदाव हरजेननाय, एदावलाय हरजेननाय, बेफोरबायदि सुरुवात खालामनानै उनावहाय लासैनो माने हिनजावफोरनि गोसोखौ माबानानै बोनानै बिसोरो बेबायदिनो खालामनो हायो, बा लाखारलायनाय, खारखोमालायनाय, खारफालायनाय बेबायदिसिम सहैहोनो हायो। दा आं बेखौनो बुङो, आं सासे बिनानावा बुंहरदों जे सोरजोंबा लोगो जाबानो बा माबाबानो फेसबुकफ्राव बा इउटुबफ्राव, दाथ' ससियेल मिडियानि जुग, मबाइलनि जुग, दा बेवहाय फेसबुक इउटुबफ्राव लोगो मोननानै ससियेल मिडियायाव लोगो मोनलायनानै सोरजोंबा सिनाखि जादोंब्लाबो बाराद्राय रायलायलायनाय, बाराद्राय फन खालामलायनाय, बाराद्राय मेसेज हरलायनाय बेफोरनो गाज्रि। एक्सुवेलि सोरजोंबा सिनाखि जादोंबा ओरैनो फंसे फंनै रायलायदो, बा रायलायथारनांगौबा बेफोरबायदि सानफ्रामबो गुलि गुलि मेसेज हरलायनाय, रायलायहरलायनाय बेफोरनो उनावहाय लासैनो बेबायदिनो जालाङो। मानसिनि गोसोआ बेफोरबायदिनो गलिलाङो, बिदिनो खारफालायनाय, लाखारलायनायसिम सहैयो। बेनिफ्राय आं दिनै बे बिनानावखौ, सुषमा बिनानावखौ बेखौनो आंनि फारसेनिफ्राय आं खावलायहरदों। दा नों बयजोंबो मिथिजानाय भिडिअ, बयजोंबो नायजायो नोंनि भिडिअआ, नोंसोरबायदि मानसियानो जुदि बेबायदि आखु दिन्थियोब्ला, बिदिब्ला उन जोलैफोरखौ आरो माबायदि मोजां आखु दिन्थिनो बा मोजां लामा खिन्थानो हानो। बेनिखायनो गोरोन्थिया जाया नङा जायो, मानसि जानानै गोरोन्थिखौ रावबो मावा, बा रावजोंबो गोरोन्थि जाथ्रा होननानै बुंनो हाया। मानसि जानानै एफा एनै गोरोन्थिया बयनाबो जायो। बेनिखायनो नोङो, आंनिफ्राय आं खावलायहरदों बिनानावखौ, नोङो गावनि फिसाय आरो गावनि गथ'नि खोथाखौ साननानै नों फैफिननांगौ। जेखि जाया समाजा मोजाङानो बुं बा गाज्रियानो बुं, नों जेखि जाया बेफोर खोथाखौ दा हजम खालामनानैबाबो नोङो फिसायनि न'आव फैफिननांसिगौ। आं बेखौनो नोंखौ खावलायहरबाय। बेनिफ्राय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।